সরকার বিটিএডি সরকার ধন্যবাদ इसोरनि मुं लानानै आफा इसोर बाथौनो आर'ज गाबनानै जे भगदान खालामबाय आसाया माबायदि जोबोद मोजां उदालगुरि आरो जि बाक्सा बयनिख्रुइ बांसिन बिपिएफनि सोबख'नाय नासयनाय थाबायनाय सिगि सुग' खालामनायखौ जोबोद गाज्रि मोनबाय जोबोद दुखु नैबे इलेक्सनाव बिपिएफखौ जौगानानै इउपिपिएलखौ सरकार लाबोनानै रायजो राजाफोरनि जौगानाय माखासे मावफुंनो थाखाय रायजो राजाया जानजि खाफ्राबाय आरो एबार ओंखायनो क'क्राझार आरो चिरां बे मोननै डिस्ट्रिक्टआवबो इउपिपिएल रायजो राजाया बे रोखा बिजेपिनि बिजेपिनि बिथांमोना गावसोरनि आफादखौ बेवहाय स्ट्रं खालामनो बेखौ नाजादो नाथाय इउपिपिएलआ जेसेबां गोख्रों जाबाय बेखिनि गोख्रों बिथांमोना मालाबाबो जानो हानाय नङा आरो सरकार दागोन बे रोखा सोलायबाय जिस्नि बोसोराव सानैजों लोगो नांनानै चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौ थगायदो आरो बिथांमोननि थगायनायनि खिथेर ओंखारनो रायजोफ्रा नैबे बिसायख'थियाव आरो बेवहाय कोनो मोनसे ओनसोलाव दिनै खाम्फा बरगयारिनो रायजो राजाफ्रा भट खाम्फा बरगयारिया बिदाय गासिबो हारिमाया दिनै इउपिपिएलखौ बजबदों मानोना बिथांमोना मिथिनानै मोनबाय कि बेवहाय जि नांगोल पार्टी जिएसपि कंग्रेस इउडिएफ बिजेपि रावबो सरकार दानो हाया सरकार दानो हागोन बा इउपिपिएलआसो दानो हागोन ओंखायनो बयबो हारि माहारिया दिनै इउपिपिएलजों लोब लोब ओंखारबाय आरो इउपिपिएलआनो सरकार दानो